गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेब बरायनानै लानाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय जोंनि बर' हारिनि गेजेराव हाबानि माखासे नेमखान्थिफोरखौ लानानै बेनि सायाव फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय बे भिडिअखौ लानानै फैदों। बेजों लोगोसेनो आं फेसबुकआवहाय मोनसे पस्ट नुदों। बे पस्टआवहाय लिरदों जोंनि बर' हारिनि गेजेराव थाखानाय हाबानि नेमखान्थिनि अनगायैबो गुबुन हारिनि हाबानि नेमखान्थिफोरखौ बोजबना लानानै हाबा खुंनायखौ नुनो मोनदों। बेखौनो लानानै बै फेसबुक पस्टआव मा लिरदों आं नोंथांमोननो फरायथिनानै खोन्थागोन। बेजों लोगोसेनो आंनि फंनैसो बुंनांगौखौ नोंथांमोननि सिगाङावहाय फोरमायनानै होगोन। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलां। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै लादो। नोंथांमोना आंनि चेनेलाव बेबायदिनो गोदान गोदान आपडेटफोरखौ मोननो हागोन। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। नोंथांमोननो आं गिबियावनो फेसबुकआवहाय मा पस्ट शेयार खालामदों बेखौ नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनानै खोन्थानि। फेसबुकआव लिरदों, What happened to our Bodo weddings? First they copy Assamese wedding by doing Zuron. Now North Indian culture mehendi night and sador on bridal entry. Like for real. If you have money then you will do whatever is possible without knowing any context of what it is about. Bodo wedding rituals aren't enough, so now we gotta do North Indian rituals. Wow, is this how Bodo people are going to preserve the culture? Not trying to be orthodox, but this is sick and sad. I love my culture and I like to brag about it, but we have become just a copycat. बिथाङा फेसबुकआव लिरदों जोंनि बर' हारिनि माखासे हाबानि नेमखान्थिफोराव गुबुन हारिनि नेमखान्थिफोरखौबो सोफादेरनायखौ नुनो मोनदों। दा बेवहायनो बुंदों एसामिसफोरनि जुरन नेमखान्थिखौ बर' हारिनि गेजेरावबो मानिनाय एबा फालिनायखौ नुनो मोनदों। जुरना जाबाय एसामिसफोरनि मोनसे नेमखान्थि। बे नेमखान्थिखौ एसामिसफोरा प्रि वेडिं सेरेमनि हिसाबै हाबानि सानसे बा साननै सिगां फालिनायखौ नुनो मोनो बा एसामिसफोरा बेखौ फालियो। दा जोंनि बर' हारिनि गेजेरावबो बेखौ फालिनाय नुनो मोनदों होननानै बिथाङा फेसबुकआवहाय लिरनायखौ नुनो मोनदों। बेनि उनावहाय बिथाङा बुंदों मेहेन्दी नाइट सादर अन ब्राइडेल एन्ट्रि, गुबुन हारिफोरनि मेहेन्दी सेरेमनि, बेजों लोगोसेनो हिन्जाव गोदानखौ बायजोआव लाबोयोबा हिन्जाव गोदाननि गोजौआवहाय माखासे मानसिफोरा साइडआव थानानै जि हमनानै एन्ट्रि खालामनायखौ नुनो मोनो। दा बैफोरो जोंनि बर' हारिनि नेमखान्थियाव गैया। बैफोर जाबाय गुबुन हारिनि नेमखान्थि। दा जोंनि बर' हारिनि गेजेरावबो बैफोर माखासे नेमखान्थिफोरखौ लाफानायखौ नुनो मोनदों। दा बेवहाय बुंबावदों, दा बैफोर नेमखान्थिफोरा मानि थाखाय बैसोर गुबुन हारिफ्रा बै नेमखान्थिफोरखौ लानाय जायो बैफोरखौ मिथिया असिया जोंनि बर' हारिनि गेजेरावबो फालिनायखौ नुनो मोनदों होननानै बिथाङा गावनि फेसबुक पस्टआव शेयार खालामबावदों बा लिरबावदों। जोंनि बर' हारिनि नेमखान्थियानो जोबोद समायनाखा। जोंनि बर' हारिनि नेमखान्थिफोरा गुबुन हारिनि नेमखान्थिफोरजों मिलाया। बेनिखायनो जों गावबा गाव हारिनि नेमखान्थिखौनो बोजबनानै लानांगौ। जों गुबुन हारिनि नेमखान्थिखौ बोजबनानै लायोबा उननि समाव जोंनि हारिनि हाबा खान्थिनि नेमखान्थिफोरा गोमालांगोन। जोंनि गथ' गथायफोरा बैफोर माखासे गुबुन हारिनि नेमखान्थिखौनो बोजबनानै लागोन। जोंनि बर' हारिनि गुबै हाबा नेमखान्थिफोरखौ बावजोबलाङोबा जोंनि इयुनाव जोंनि कालसारानो गोमालांनो हागौ होननानै आं बेखौनो सानदों। दायो मडार्न जुग होननानै जों गुबुननि नेमखान्थिफोरखौ बोजबनानै लायोबा उननि समाव जोंनिनो गोबां खहा जागोन। मानोना जों गुबुननि नेमखान्थिफोरखौ बोजबनानै लायोब्ला उननि समाव जोंनि गथ' गथायफोरा जोंनि हारिनि माखासे नेमखान्थिफोरखौ मिथिनाय नङा, बुजिनाय नङा। उननि समाव सोरबाया सोङोब्ला जों गावबा गावनि हाबानि नेमखान्थिफोरखौनो खोन्थानो रोंनाय नङा। दा बेवहाय आं गुबुननि बैफोरबायदि नेमखान्थिखौ बोजबना लानायखौ गाज्रि होननानै बुङाखै। मानोना थाखा फैसा थायोब्लानो गावबा गावनि हाबाफोरखौ गाजा गोमजायै खुंनो हायोबा गोबां हाइ फायै खुंनो हायो। दा बेवहाय आं बेखौसो बुंनो सानदों, जों गावबा गाव हारिनि नेमखान्थिजोंनो जों गाजा गोमजायै हाबाफोरखौ खुंनो हायो। जों गुबुननि नेमखान्थिखौ बोजबना लालायनांगौनि गोनांथियानो गैया। मानोना जोंनि बर' हारिनि कालसार नेमखान्थिफोरा गुबुन हारिजों मिलाया। जोंनि नेमखान्थिफोरा गुबुननिफ्राय समायनासिन। आं बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव बुंनो सानदों। दा नोंथांमोना बेनि सायाव मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआवहाय। गोजोन्थों।